हेलौ लोगोफोर फुंजानि नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों खनसे स्राय बरायग्रोबाय ना लोगोफोर ओमफ्राय दायो बिराद अखा हानो नागिरदों गोसोम जाजोबना दं आरोना ओमफ्राय दहाय हरावबोथ' नोगोद हाखाबाय मा बुंनो लोगोफोर दाबो एकदम गोसोम जाना दं नायनो हागोन नै अख्रां सायाव नायदो अ माय गड ओमफ्राय लोगोफोर दाथ' टाइमा एसे बुरजायानो जाबाय आंबो दासो सिखारदों आरोना अखा हानाय बोथोर नालाय सिखारनो गोसो जाया ओमफ्राय दा आं नै जोंहानि लांगोनायाव दं आरोना बे लामा गोदान खोदों अखा हानानै एकदम बेबो हाब्रु जाहांदों आरो लोगोफोर माथो खालामनो स' लोगोफोर नोंथांमोननिथिं दहाय हराव माबायदि अखाया हादों खिन्थाहरदो कमेन्टआव जोंनिथ' बाम्पार बारहुंखा एकदम मा बुंनो न' स' उरायलांजोबदोंसो खोमा बाराबा मिन्थिथ'वा दा दाहाय मिन्थिगोन दसे थानानै लोगोफोर नायनो हागोन नै क्या मौसम है रे बाबा स' लोगोफोर एकदम फुंजानि मोनसे इसांल' ब्लग लाना फैलायबाय आरोना स' नायलांबाय था स' लोगोफोर एकदम माने इलेक्सनाबो बारा गैला दिनै 17 जाबायानो गाबोन 18 समफोर 19 थ' दा गोसोआ दुब मोनदों आरो सोरनो होनो सोरखौ नायख्ल'नो बेबायदि आरोना गोसोआ लोगोफोर स' नोंथांमोना सोरनो होगोन खिथाहरलाय कमेन्टआव आं सोरनो होनांगौ लोगोफोर नङाबा बाराबा रेजेक्टसो मारना फैगोन एकदम मोननै थुलाबायनानै आरोना लोगोफोर स' लोगोफोर दिनैनि फिसा ब्लगखौ बेयावनो दोनथ'नोसै आरोना स' नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामदो लाइक एन्ड कमेन्ट खालामनो दाबाव आरोना लोगोफोर स' नेक्स्ट भिडिअ थाबैनो मोनगोन बाय बाय